सार दा बावैसो साथामजों बर' हारिनि जानानै खोथा बुंग्राफोर भइस रेस खालामग्रा बिथांमोन जेरै सार दावराव देख्रेब नार्जारि, सार बिक्रम दैमारि आरो सार हितेश बसुमतारी बिथांमोनखौ जोबथे सालियावहाय 91 डेजनि थाखाय जोबथेनानै दा 91 डेजनि उनाव बिसोरखौ बरनबाय। दा सारा नोंथांनि मोन्दांथिनिफ्राय एबा नोंथांनिफ्राय मा बुंनो गोसो जायो बेनि सायाव? साबायखर थाबाय। दिनै आङो नैबे बावैसो आगोल जोंनि साथाम मानसिखौ अर्थात दानथामनि आगोल जे जोंहा मानव गेदेर जोंनि बर'नि सासे सांग्रां दैदेनगिरि कनसियास व्यक्ति बिथां दावराव देख्रेब नार्जारि, लोगोसे जोंनि कन्ट्राक्टर एस'सिएशननि जेनेरेल सेक्रेटारि बिक्रम सिंह दैमारि, लोगोसे जोंनि मानव गेदेर हितेश बसुमतारी एक्स MLA बिथांमोनखौ सानसेयावनो बे साथाम मानसिखौ आसाम गभर्नमेन्टनि पुलिस बिफाना बिना केसै, बिना एजाहारै, बिना माने दाय गैयालासेनो बिथांमोनखौ हरखाबै हमनानै लाबोनानै जेलाव दोनफैयो। आरो बे हमनायाव बिथांमोनहा जेबो केस गैया, अब्लाबो बिराद गाज्रि केस माने जेनाखि सेक्सन धारा बसायदों, माने खुब गिथावथाव सेक्सनफोरखौ बसायदों। जेरै बिथांमोनहा 1030 एक्सट्रिमिस्ट अर्गानाइजेशन फर्मेशन अर्थात उग्रबादि संगठन दानानै अस्त्र बुथुमनानै देशजों दावहा होनो नागिरनाय देशद्रहिनि माने कार्यकलापाव जड़ित दं होननानै बिथांमोनखौ चार्ज खालामदों। आरो हितेश बिथांनावथ' न'आव गिदिर अस्त्र गावसोरनि अस्त्रखौ दोननानै बिथांमोनहा एरेस्ट खालामदों। बिक्रम बिथांनिफ्रायबो जेबो अस्त्र मोनाखै, दावराव देख्रेब बिथांनिफ्रायबो जेबो अस्त्र मोनाखै, अर्थात बिसोर दोननो हायाखै। नाथाय हितेश बसुमतारीखौ जिहेतुकि बिथाङा आगोल BLT मोन, अस्त्र दैयोमोन, बे चान्सखौ लानानै बिथांमोनहा बेनाव अस्त्र दोननानै गावसोरनि अस्त्रखौनो गावसोरनो सोनानै दोननानै बेखौनो बिथांनि होननानै बिथांखौ चार्ज खालामदों आरो जोबोद गाज्रियै भिक्टिमाइज खालामदों। दा बे आसामनि फुराना आखु, आसाम सरकारनि असमिया सरकार जे चौबिनिस्ट एसामिसफोरनि बिथांमोननि बे फुराना आखु, गोदो PTCनि उदयाचल डिमान्ड खालामनायावबो बेबादिनो जोंनि गोबां उदयाचल दाबिदार PTCनि मावफुं हान्जाफोरखौ बिथांमोनहा अस्त्र दोनै हमदों। थांनाय जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दिनाव दैदेननाय बर'लेण्ड मुभमेन्टनि आन्दलनावबो बिथांमोनहा गोबां जोंनि मानसिफोरनि न'आव अस्त्र दोनै अस्त्र मोन्दों होननानै बा सोरखौबा मना गावसिनि फुराना बमाखौनो हर होनानै फट' खेबै बमा होग्रा होननानै माने जेल जाहोनाय, गाज्रि केसाव हाइनियास केसाव जड़ित खालामनाय बेयो आसाम सरकारनि दिनैनिल' आखु नङा। बहुद दिननिफ्राय जों ट्राइबेलखौ दमन खालामनो, गादबनो, अप्रेसन साप्रेसन बेबायदि खालामनो थाखाय बिथांमोनहा मावबोगासिनो दङ। आरो बे एखे आखलै बिथांमोनहा दाखालि साथामखौ थांनाय जानुवारिनि 7 जानुवारियाव हमनानै लाबोयो आरो 90 दिन प्राय 91 दिन जादों बखालिजों। 8 थारिखआव बिथांमोनहा गयो आरो 8 थारिखआव आं निजेबो मेजिस्ट्रेटनि खाथियाव जोङो थांनानै जयैनो गोबां मानसिफ्रा जामिननि माबाखौ लेखाखौ मेजिस्ट्रेटनिफ्राय जोङो सहि लानानै उनाव जेलाव बे लेखाखौ लानानै थांनानै जोङो बख'नानै लाबोयो। बख'नानै जोङो साथामखौबो गोबां संगठननि मानसिफोर दैदेनगिरि वेल विशार अफ दा ससाइटि बिथांमोनहा ज' जानानै आर'नाइजों जोङो बरायो बिथांमोनखौ। लोगोसे हितेश बसुमतारीया डाइरेक्ट जेलनिफ्राय न'आव थांदों आरो बिक्रम बिथांजों आरो दावराव देख्रेब बिथांजोंखौ आङो आं निजेनो गारियाव थिखांनानै लाबोनानै दावराव देख्रेब बिथांनि न'सिम लाबोयो आरो लामगोनानिफ्राय रायजो राजा गामिनि मानसिफ्रा फुल बिबारजों आर'नाइजों आर'नाइ गानहोनानै फुल बिबार सारनानै बरायनानै दावराव देख्रेब बिथांनि न'सिम लानानै थाङो। दिनै बिथांमोननि गनायाव जों जोबोद गोजोनदों। इनाय बेनाय दाय गैयालासेनो 90 दिन 90 डेज बखालिजों 91 डेज बिथांमोनहा जेल जानांबाय, बिराद खस्थ' भुगिनांबाय। मानो बिदि खालामखो आसाम सरकारा? बेनि मेन जाहोनखौ आङो साननानै मोनो जे जोंनि ट्राइबेलनि सायाव दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा गोबां खोथा बुंबोबाय थादों। ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनिफ्राय नान ट्राइबेल एनक्ल'जारफोरखौ होखारनांगौ होननानै फाइट खालामबोबाय थादों। आरो बावैसो आगोल
गिदिर गिदिर टावार लाइन मोनसे गामिजों थांनानै बे गामिनि मानसिया एफेक्ट जानानै गामिनि मानसिफ्रा टावार एनटिपिसिनि एगेन्स्टै खुद्रिदोंमोन आरो बे खुद्रिनायाव बिथांमोनहा सानसुमा खुंगुर बसुमतारी आरो दावराव देख्रेब बिथांमोनहा थांनानै रायजोजों लोगो जानानै बे टावारखौ बेनिफ्राय शिफ्टिं खालामनांगौ होननानै दाबि होदोंमोन। थिग बेबायदिनो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनिफ्राय नन ट्राइबेलखौ होखारनांगौ बेखौ लानानै हाइकर्टनि जेनाखि अर्डारमोन बे अर्डारखौ लानानै बिथांमोनहा जुजिबाय थादोंमोन। दा बेखौनो आं सानदों जे बर' माहारिनि गेजेराव ट्राइबेलनि गेजेराव बेबादि सासे मुखियाल खोथा बुंनो हाग्रा गभर्नमेन्टजों थर्क खालामनो हाग्रा दाबि खालामनो हाग्रा बेफोरबादि मानसिखौ दोनबाय थायोब्ला ट्राइबेलफोरखौ खौसे खालामनानै इयुनाव आरोबाव गिदिर संग्राम लाबोफिननो हागौ बे हयथ' आसाम सरकारनाव एस्टाब्लिश जादों आरो नंखायनो बिथांमोनहा जुरिजेननायावनो दा माखासेखौ लुवारखौ संख्रि होनानै थन्थ्रनाय बादि थन्थ्र होनानै दोनखानो हायोब्ला जोंहा गाहाम जागोन बेखौ निस्सय आसाम सरकारा सानदों आरो बे हिसाबै बे दावराव देख्रेब हितेश बसुमतारी आरो बिक्रम सिंहमोनखौ जेरैबायदि अयथासार खालामबाय टर्चार खालामजाबाय बेखौ मोनसे उनदिन्थि हिसाबै जाहाथे नुनानै खोनानानै जाहाथे बर'फोरनिफ्राय ट्राइबेलनिफ्राय रावबो लिडारा गभर्नमेन्टनि एगेन्स्टै खुगासिनो हाया बेखौ जाहाथे एस्टाब्लिश जायो बा बेबादि मेसेजआ जाहाथे बयनावबो थाङो नै माथो गभर्नमेन्टनि एगेन्स्टै खोथा बुंबानो बेबादि साजा मोननाङो बे मेसेजखौ बिथांमोनहा होनो नागिरदों आरो अलरेडि होबायबो। नाथाय बिथांमोनहा साथामबो जेल जादोंबाबो बिथांमोनहा खुनु गोसो बायाखै आरो जेल सिङाव बिथांमोनहा अबयसे बांद्राय फिजिकेल बिदि पानिशमेन्ट मोनाखै आरो बिथांमोनखौ सिगाङाव मेडिकेल वार्डआव दोनदोंमोन। मेडिकेल वार्डआ बारा गाज्रि नङा सिखावफोरजों बिथांमोनहा थानाङाखै मानसि जेनेरेल सिटआव बिथांमोनखौ दोनदोंमोन बै सिखाव डाकातनि माने वार्डआव बिथांमोनखौ दोनाखै। उनावहाय बिथांमोनहा 2 मास 2.5 मास बाहाय थानानै उनावहाय जोबनोसैयाव 15-20 दिनखौ बिथांमोनहा जेनेरेल मोनसे साबसिन रुमाव लाबोयो आरो बे साबसिन रुमाव थानो मोननायाव बिथां दावराव देख्रेबा फोरमायनाय बादिब्ला बेहाय एसे साबसिन रुमावसो थानो मोन्दों। 6 जनै मोनसे रुमाव ज' थानानै खोथा बाथ्रा रायज्लायनो मोन्दों सावरायनो हादों दै गुदुं अर गुदुं बिथांमोनहा नांगौबानो मोन्दों होननानै फोरमायदों। दा जाय हक बिथाङा खुनु गोसो बायाखै जोंहा बिथां हितेशआबो खुनु गोसो बायाखै बिक्रम सिंह दैमारियाबो गोसो बायाखै। बिथांमोननि टारगेटआ बेबादिजों बिथांमोननि गोसोखौ सिफायनानै इयुनाव जाहाथे बेबादि गभर्नमेन्टनि एगेन्स्टै बा जाथिनि थाखाय खोथा बुंनो जाहाथे हायै जाथों बेखौ सानदोंमोन। नाथाय आं नुदों आरोबावसो बिसोरनि माबाया सक्तिया बारायनाय आं बेखौ नुदों। दावराव देख्रेब बिथांखौ आं मैयाबो लोगो मोन्दों मोनसे जायगायाव। दा बे हिसाबै बिथाङा खुनु गोसो बायनाय बाहाय गैया बरन्स आरोबाव रासिन सक्तिजों माने बिथाङा जुजिबावगोन। दिनै बिथाङा फोरमायदों जेलनि सिङाव जोंनि गोबां बर' जोहोलावफोर NDFBनि केडारफोर आरो माखासे NDFB नङाबाबो जेनेरेल बर' माखासे सेंग्राफोर नंखाय दायाव गिदिर केस होजानानै सेक्सन धारा फज'जानानै गोबां हाबनानै दं आरो NDFBफोरनि अबस्थाखौथ' बिराद बिथाङा गाबनानै खिथादों जे ओरैबायदि अबस्था बेसेराफ्रा जेबो दायानो गैयामोन नाथाय बिसोरखौ ओरैबायदि धारायाव खोख्लैनानै होबाय जाहाथे थैजासे जेल जानांनाय अबस्था 3 थैजासे जेल जानाय सेन्टेन्स लाइफ इमप्रिजनमेन्ट मोननाय बिथाङा लोगो मोन्दों आरो माखासेया लाइफ इमप्रिजनमेन्ट मोनाब्लाबो दा केसाव दङ आरो सासे बिथाङा नाम फोरमायबावदोंमोन बेबो NDFBनिनो बिथांमोननि केसा जुदि बिसार जायोब्ला बिथांमोनहाबो लाइफ इमप्रिजनमेन्ट मोनगोन बादि बेखौ बिथाङा बुंदों। दा बिनि आगोलनो पुलिसफ्रा बिथांमोननो फोरमायनाय बादिब्ला बे NDFBनि माखासे मानसिखौ थाबैनो रुलिं गभर्नमेन्टआ जेन'बा जोंहा दानि BTCनि प्रमद बर' गभर्नमेन्ट UPPL आरो सिगनेटरिफ्रा ज' थांनानै जे 3rd एकर्डनि जेनाखि पिस एकर्डनि सिगनेटरिफोर दं सहि होग्राफोर दङ मुंसाइ होग्राफोर बिथांमोनहा गभर्नमेन्टजों मोजाङै पलिटिकेलि रायज्लायनानै पलिटिकेल प्रेसारखौ जुदि माबानो हायोबा मोजाङै दरकारबा बिसोर सारेन्डार जानानै इयुनाव हयथ' बेबायदिखौ मावला बे धरननि मोनसे एग्रिमेन्टआव जुदि फैलायलायोबा माने लाइफ इमप्रिजननिफ्राय गनो हागोन बादि खोथाखौ बिथां दावराव देख्रेब नार्जारिया आंनो फोरमायदों। नंखायनो बे
निउस दिनैनि बे मिडियानि गेजेरजों आं बेखौनो खावलायगोन जोंनि सिगनेटरिफ्रा बिटिसि पिस एकर्डनि बिटिआर पिस एकर्डनि जेनाखि सिगनेटरि दं बिथांमोनहा थाबैनो ज' जानानै बे गोबां एनडिपिफोर गोबां जेलाव जे बेबादि भिक्टिमाइज जानानै जेल जानांनानै दं आरो लाइफ इमप्रिजनमेन्ट जानायनि चान्स दङ बिसोरखौ थाबैनो रायज्लायनानै सरकारजों पलिटिकेलि एग्रिमेन्ट खालामनानै पलिटिकेलि बेखौ गहोनायनि बेबस्थाखौ लायोब्ला जोबोद गाहाम जागोन दा बेखौ जोंनि बै जेल जाग्रा जायफोर दा जेलाव दङ एनडिपिनि जों लायनो थांनायावबो बिथांमोनहा एसे नुजानानै गाबगु बिदाय हरदों जोंबो दुखु मोनदों आरो दा जाहाथे बिथांमोननि फारसे जोंनि दानि रुलिं पार्टिया जाहाथे सायावल' मिथिं दावथिङावल' जोङो एनडिपिखौ हगारनो थाखाय खामानि मावगासिनो दं रायज्लायगासिनो दं होनालासेनो गमामायै सैथो भाबै जाहाथे बिथांमोनहा आवगायनानै सेन्ट्रेल गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्ट बिसेसकै हिमन्तजों मोजाङै रायज्लायनानै बेखौ पलिटिकेल मोनसे एरेन्जमेन्ट खालामनो नाजायोब्ला बे गाहाम मेल मिटिङावल' बुङालासेनो बा प्रेस मिडियायावल' बुङालासेनो बिथांमोनहा बे खामानिखौ मावनांगौ खारन जोंनिनो मोनसे समाव हारिनि थाखाय नांनानै ओंखारनाय फिसाफोर बिसोरखौ जोङो जुदि जोंनि लिडारफ्रा दैदेनगिरिफ्रा बा गभर्नमेन्टआ जुदि एसे अनसायाबा मदद होआबा इयुनाव आरो राव फाग्लायाबो जाथिनि थाखाय बारसोमगोन जों बेखौ साननो हाया बे मोनसे गाज्रि जोंनि थाखाय उदाहरन जागोन बेखायनो आङो प्रमद बर' बिथां लोगोसे गबिन्द बसुमतारी लोगोसे रन्जित बसुमतारीमोन बिथांमोनहा खालि प्रेस मिडिया मेल मिटिङावल' लेक्सार डायलग होआलासेनो प्रेक्टिकेलि बिथांमोनहा गहोनायनि डायलगखौ गभर्नमेन्टनि जाहाथे थाबैनो सुरु खालामो बेखौ आङो गोसो सिंनिफ्राय खावलायो।